खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जालायबाय जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय दाखालि थांनाय बावैसो सान सिगां मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों दैदेनगिरि एबा एजुकेशन सेक्रेटारि बिथां कास्टम बसुमतारीखौ जों बयबो मिथिगौ बिथाङा सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थांखांनायनि उनाव एजेपि राजखान्थि आफादाव हाबनानै बिथाङा साननैसो सम गोबांथार समाजारि बिजोंफोरनि गेजेरजों बाथ्रा बुंबाय दायो फिन बिपिएफ राजखान्थि दोलोआव बिथाङा जयनिं जाबाय होननानै जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय जयनिं जाखांनायनि उनावनो बिथाङा दायो बिपिएफ राजखान्थि दोलोआव गोबांथार हाबा मावबाय होननानै जों नुनो मोनदों खौरां बिजोंनि गेजेरजों जायनि गेजेरजोंनो बिथाङा दायो राजनितिनि जानायलाय गोबांथार गावनि गुबुन गुबुन राजखान्थि बेरेखा दोलोफोरखौ गोबांथार खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बायदि अजद होबाय थानायखौ नुनो मोननाय जादों थिग बेबायदिनो दाखालि साननैसो सिगांबो मोनसे निउस पर्टेलनि गेजेरजों बिथाङा आथिखाल प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ लानानै गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों जेराव प्रमद बर'आ खोथा होनाय बायदि मोनसेबो खामानि मावनो हायाखै रायजो राजाफोरनि थाखाय बेनि अनगायैबो लामा दालां अदेबानि बिटिसिनि गाहायावसो बिटिआर रेकर्डा होननानै बिथाङा गोबांथार अजद होनायखौ नुनो मोननाय जादों बेनिखायनो बेनि फिनजाथाय होनाय बायदियैनो मैया एमसिएलए सन्जय स्वरगियारि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदोंदि थारैनो कास्टम बसुमतारीया सम थानायावनो सरकारजों गोरोबनानै खामानि मावनांगौ मानोना बिथाङा माब्ला बेसेबां बिथांखौ थुखोनानै होगोन आरो माब्ला बिथांखौ खेबसेनो दानख्लायगोन बिथाङा पात्ताबो मोननाय नङा बेनिखायनो बिथाङा सम थानायावनो बेफोर गासिबो बाथ्राखौ बुङालाफानो सरकाराव थानाय एबा सरकाराव जा खामानि मावदों बेजों गोरोबनानै खामानि मावनांगौ होननानै सन्जय स्वरगियारि बिथाङा खावलायनायखौ नुनो मोननाय जादों स' भिडिअखौ जोङो नायोब्ला रोखा जागोन कास्टम बसुमतारी बिथांखौ आङो खावलायगोन जे नोंथाङा जिहेतु आबसुआवनो मावनानै दंखायोमोन मोनसे समाव आरो नोंथांखौ जोङो खावलायगोन जे इउपिपिएल दोलोआव नोंथाङा हाबफै आरो बेबायदि जोंनि प्लान एन्ड स्ट्रेटेजि आरो जि मेकानिजम जि मिजन एन्ड भिजन जोंनि प्रमद बर' बिथांनि जाहाथे बिथाङाबो सामिल जाफानानै अंशिदार जानो हायो बे ओनसोलाव जौगानाय आरो डेभेलपमेन्ट लाबोनायनि थाखाय बसुमतारी बिथांखौ आङो मोजां सिनायो जेब्ला जोङो इलेक्सन गेलेनो ओंखारदोंमोन आरो बैखिनि समावनो बिटिआर एग्रिमेन्टनि उनाव हरिसिङा समस्तियाव लिसिं फाख्रिबारि गामि आरो हरिसिङानि स्टेशन ब्लकआव जोङो एखेलगे आंनिनो इलेक्सन केम्पिङाव बिथाङाबो ओंखारफादोंमोन आरो बिथाङा बैखिनि समाव आबसुनि सेन्ट्रेल कमिटिनि एजुकेशन सेक्रेटारिमोन आरो बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव जे केम्पिं इलेक्सन आरो बहायनो बिथाङाबो मुखुब लादोंमोन बाहागो लादोंमोन दा दिनै खोनानो मोन्दों बिथाङा ससियेल मिडियानि दारै इलेक्ट्रनिक मिडियानि दारै आरो गावसोरनि जे सुबुं गौमा बे हाबाफारिफोराव बुंनाय जों खोनानो मोन्दों जे बिटिआर एकर्डनि जि गोहो आरो बोलो बियो खोमाना लाबाय आरो बिटिसिनि गोहो बोलोनिख्रुइ गाहायाव फैबाय बेबायदि बाथ्राखौ बुंनाय जोङो खोनानो मोन्दों बिटिआर एकर्ड एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावनो हाग्रामा महिलारि बिथाङा फंसे खोथा बुंदों जे बिटिआर एकर्डनि जि दफाफोर जि आर्टिकल्सफोर जि क्लजेसफोर बियो जुदि फारियै गमामायैनो जुदि इमप्लिमेन्टेसन जायोब्ला बियो आलादा रायजो जाहैगोन दा बेखिनि बेलायाव कास्टम बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनो सोंना लाब्लानो जायो बे बाथ्राखौ आरो जुदि बिटिआर एकर्डआ जुदि गाज्रियानोमोनब्ला धीरेन बर' बिथाङा मानो सुक्ति खालामखो बिटिआर एकर्डआ जुदि गाज्रिमोनब्ला अब्ला हाग्रामा महिलारिया बहाय उइटनेस सिगनेटरि मानो जाखो दा बिटिआर एकर्डनि दफाफ्रा गाहायाव फैदों बिटिसि एकर्डनि दफाफ्रा मोजांमोन बे बाथ्राखौ जुदि क्लासिफिकेसन खालामनो आरो मोनथिनो जुदि बिथाङा गोसो जायोब्ला दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव अनेक मोजां मोजां पलिटिकेल साइन्सनि स्टुडेन्टसफोर दं एस'सियेट प्रफेसार्सफोर दं आरो बेबायदि कनस्टिटिउसनेल एक्सपार्ट्सफोरखौ लानानै बिथाङा अन्तत बिटिसि एकर्ड
आरो बिटिआर एकर्डनि दफाफोरनि गेजेराव मा फारागथि दं बेखौ बिथाङा जेन माने मोनथिनो हायो बिटिआर एकर्डनि objects of the MOS close to खूब माने स्पष्ट लिरनाय दंखायो बहाय to augment the area and powers of BTAD and streamline its functioning बे बाथ्राया बहाय एकदम स्पष्ट लिरनाय दंखायो दा बिथाङा बे जितुनिखि objectives of the BTR accord बे एकर्डनि आर्टिकल 2 सब क्ल'ज 1 बेखौ जेब्ला फरायना नायगोन अब्लानो बहाय स्पष्ट भाषा लिरनाय दं BTC नि जि एकर्ड 5.7 हाग्रामा महिलारिनि जितुनिखि एकर्ड आरो बहाय स्पष्ट लिरनाय दंमोन that the office of the deputy commissioners and the superintendent of police will be outside the superintendents on control of BTC एकदम स्पष्ट लिरनाय दं तारमाने BTC एकर्डआव मालाबाबो superintendent of police आरो deputy commissioners बिथांमोना नैबे BTC नि सासननि सिङाव थानो हाया दा बिथांमोना लिरना लाबोदों बिटिआर एकर्डनि 4.5 दफायाव बहाय खूब माने स्पष्ट लिरनाय दं that the deputy commissioners and the superintendent of police shall be or normally transferred with consultations with the chief executive member of the BTC दा बेबायदिब्ला superintendent of police आरो deputy commissioners बिथांमोनाबो जोंनि सिङावनो फैबाय आरो बिटिआर एकर्डआ जुदि बिथांनि बुंनाय बायदिब्ला जुदि बे गाहायावनो जुदि फैबायब्ला दिनै बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिला बोरै जाखो दिनै बिथाङाथ' गलाघाटनि सासे सुबुं आरो बे हिसाबै बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिला गलाघाटसिम सहैदों आरो जुदि बिटिआर एकर्डनि जिथुनिखि गोहो बे जुदि खमायदोंब्ला एक्सटेनसन अफ एरियासा बोरै जाखो गहपुरसिम अलरेडि गभर्नर नटिफाइड 11 माने फार्स्ट 11 of माने 2023 बहाय गभर्नर नटिफिकेशन माने फैबाय दा बिनो the objectives of the BTR accord as per the clause 2 augmentation of area and powers of the BTAD and to streamline its functioning नैबे भाषायानो बहाय खूब माने स्पष्ट माने लिरनाय दंखायो दा बेखिनि बेलायाव जिहेतु एनडिएफबिआ बे सुक्तिखौ खालामदों आरो दुलाराय फरायसा आफादा बे सुक्तिखौ खालामदों इउनाइटेड बर' पिपल्स अर्गानाइजेशना बे सुक्तिखौ खालामदों दा जोंहा नांबोनायनि मोनसे लिगेसि दं मोनसे स्पिरिट दं आरो बेनिखायनो कास्टम बसुमतारी बिथांखौ बुंगोन जे जोंनि बिटिआर एकर्डआ मोजां जादों गाज्रि जादों बेफोर बाथ्राफोरखौ बुंनायनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो आरो गोनांथि जुदि जायोब्ला बिनि सायाव बिथाङा जे जि पलिटिकेल साइन्सनि एक्सपार्ट्सफोर कन्स्टिटिउसनेल एक्सपार्ट्सफोर बिथांमोननि खाथियाव थांनानै जे बिटिआर सुक्तिनि जि दफाफोर आरो बे दफाफोरखौ मोजांनो मिथिना लानाया मोजां बेजों लोगोसे प्रमद बर'खौ माने मोनसेबो खामानिखौ जौगानाय खामानिखौ मावनो हायाखै होननानै बिथाङा मैया एसे बुंफोरदों दा बे बेलायाव जेब्ला बिथाङा एजुकेशन सेक्रेटारि दङमोन आबसुआव अब्ला बिथांमोनानोथ' जि माने हाइलि एजुकेटेड इयुथ्सफोरनि कारणे एपिएससि इउपिएससि जेई नैबेफोरनि माने कचिं सेन्टारनि खोथाफोरखौ बिथांमोनानो बैखिनि समाव मोनसे थिंक टेंक हिसाबै मोनसे मा होनना बुङो स्ट्रेटेजि लाबोबाय थादोंमोन दिनै जों नुनो मोन्दों जे बिटिआरआव 40 जन जोंनि सेंग्रा सिख्ला बिथांमोना एपिएससिआव उइदाउट एनि माने थाखा फैसा रां रुफा होआबालानो दिनै बिथांमोना मोन्दों दिनै एक्सटेनसन अफ एरियासा जादों मैया दाखालिसो जेईई बहाय 38 एक्सपिरियेन्स केन्डिडेट बिथांमोना मेन एग्जाम क्रेक खालामबाय दिनै प्रमद बर' बिथाङा जुदि जेबो मावाखैब्ला दिनै बिथाङा अबे जायगायाव दं बेखौ एसे मिथिना लानाया मोजां 3 बोसोराव मोनसे नर्मेलसि सिटुएशन्स फैबाय फेयार साइकोसिस दंमोन जोंनि ओनसोलफ्राव कुनु माने माहारि बे माहारिजों बै माहारि नायलायनो हानाय आरो हायै बेबायदि मोनसे परिबेस दङमोन 3 बोसोर जितुनिखि जोंनि ओनसोलाव जि फेयार साइकोसिस दङमोन मोनसे कन्जेनियेल एटमस्फियारा जोंनि गेजेराव दा फैबाय आरो बे एकमात्र प्रमद बर' बिथांनि दारै जादों दा हाग्रामा महिलारिनि समाव 2008 सनावनो कमिउनेल कनफ्लिक्ट कन्टिनिउआसलि आप टु 2014 सिम जे 6 इयार्स मोनसे फिसा काउन्सिला बेबायदि मोनसे कनफ्लिक्टजों जुदि बुंफबना थायोब्ला बे ओनसोलाव माब्लाबाबो डेभेलपमेन्ट जानो हाया आरो जायनि कारणे बिटिसि ओनसोला आरो बर'फोरा बे ओनसोलनि हाग्रामा महिलारि दैदेननाय समाव जि अहान्थि आरो जि आन्डार डेभेलप आरो बेखौसो जोङो मोनदांनो मोन्दों दिनै प्रमद बर' बिथांनि जि दैदेननाय जि सरकार दैदेननाय खुब माने स्मुथलि थांगासिनो दं आरो बेबायदिनो फैबाय थानाय समफोरावबो बे सरकारानो आरामसे माने थांगोन
आरो बेनिखायनो बेखिनि समाव कास्टम बसुमतारी बिथांखौ आङो खावलायगोन जे नोंथाङा जिहेतु आबसुआवनो मावनानै दंखायोमोन मोनसे समाव आरो नोंथांखौ जोङो खावलायगोन जे UPPL दोलोआव नोंथाङा हाबफै आरो बेबायदि जोंनि प्लान एन्ड स्ट्रेटेजि आरो जि मेकानिजम जि मिजन एन्ड भिजन जोंनि प्रमद बर' बिथांनि जाहाथे बिथाङाबो सामिल जाफानानै अंशिदार जानो हायो बे ओनसोलाव जौगानाय आरो डेभेलपमेन्ट लाबोनायनि थाखाय।